चीनी पद्ममय बिल और डेभलप नहीं बिसिंग खबजा सदता बिसिनी इंगै जों दिनै अर ब्लग डेपुटेशन दिखा चीनी प्रधान दाबी उनखा विलेज कमिटी इलेक्शन दाति दाति मा खलायनाय विलेज कमिटी इलेक्शन यासा जरा ताबुक जे एडीसी हापांग बाय गवर्नमेंट बाय जे मॉनिटरिंग कमिटी खलाय रिजाका चेयरमैन बाय चेयरमैन मेंबर बरंनि कक्टिके एडीसी आमसाइनि तिप्रासा आमसाइनि हामक्रायनि सामुं मा तांनाय बरंनो फानदिवै बंनि याक्टिखाय जत बेनिफिशियरी लिस्ट उनको माखायनाय जे करी बररक एपीएल कार्ड नुं तंगमायखा एवं बर बीपीएल उंना उपयुक्त बरंनो दाति दातिखाय बीपीएल कार्ड मारिनाय चीनी कामी आमसाय गोबां मा बयस्क बरक तंगो खरा कम्पा तंगो मकल नुगिया तंगो बरंनोबो दाति दातिखाय बाटा मारिनाय जों अमनोबो चीनी दाबिबो जों साका अमो सिमिया रेगानि जे सामुं खायजाक तंमानि अमनोबो दाति दातिखाय सामुं खालायनायनि बागै ताय रेगानि सामुं गोबां नेन बागैबो जों साका ताय कामी आमसाय गोबां चीनी बरं नगमायाखौ ताबुकबो सुतै नगमायाखौ खिताय नगमायाखौ अमरंनोबो जों दाति दाति रिनानि बागै जों तिनि बिदिन्थानि कासे मेमोरेन्डाम साबमिट खालायखा तिनि प्रतिनिधि रंनो तिनि कगमारिखा जे दातिनो बो अमनि बागै याफ्रि रमनाय एवं जों आंबोनो किसुदिन आगेनो चिठिरिखा दाति दातिखाय जे सदरता बिसिनि चेयरमैन बाय चेयरमैन मेम्बर रंनो तै ताय जनप्रतिनिधिनो तै नों कासे मिटिं और कल खायदि माने बताबो कल खाया जों बनो तिनि मीडियानि बुसकांगो चिनि सभा खालायनाय सेंक्राक जोंनि बुसकांगो जों स्राय सारखाय सानानि नायो जों बनो 20 दिन समय रिखा 20 दिननि बिसिङाव जुदि जोंनि जों मेमोरेन्डाम साबमिट खायमानि अमनि कुनु जुदि याफ्रि रमयां गेखाय मोनसे तेबो कटर जों सबाव नखरनाय अमनि बागै जों टियार तंगो जों अमनि बागै हुसियारि साना नायो जेर अवैध भाबे कुनु इलेक्टेड मेम्बारिया बनो बीएससी चेयरमैन खालायै अ आरडी ब्लक चलिगला पद्मबिल आरडी ब्लक चलिगला बेनिफिशियारिनि मुं जेता लिस्ट खालायजाक तंमोन ता बिसिं अमो चीनी चेयरमैन चीनी बाय चेयरमैन मेम्बारनि याक्टिखाय मारिनाय और कुनु ताताल हुइबानि इनको तनि मानगला सराय सराय जों साना नायो एडीसी गवर्नमेंट एडीसी आमसाइनि विलेज कमिटीनि जे चेयरमैन वाइस चेयरमैन जे मेम्बर रंनो जे मॉनिटरिंग कमिटी खायलिखा एडीसी आमसायो अमतिखेना मा सलिनाय ब्लॉक कमिटी ब्लॉकनि जे वीडियो बरंनि माध्यमेनो बेनिफिशियरी इनको लिस्ट मा खालायनाय कायसिं खा खालायो तिनि चिनि ब्लॉक डेपुटेशन बलायखे कचां खायखा दारा तिनि और फाइमानजो फैनाय चिनि बरम गोनां इएम बिनि काहे जरुरी मिटिंग बथानि मा पैखा पैखा काय जों तिनि और गोबां मा और हजार बरक फाय जों तिनि ब्लॉक डेपुटेशन दिखा जों नाया जों साइमार नंनाय ताकुरो लांमा कायसा चौबा करी लांमा मो थांजागिया अमन बाय तिनि चिनोर हांग बिले थुनि दबो हें चिनि अरेबल चिनि एमएलए थाइखांगा बेले नांमानिको जों और खरंनि जनप्रतिनिधि दङो लुकुबाय चंजा चंगनि गाजिन चिन चंजाक दङो याबा तिनि चिनि दोहानि हामबरेन बागै तिनि अ आमसे लुकुनि हामक्राइन बागै मंसा सामुखलाय जाग हेने चिन कप जे तंगनो तिनि अ ब्लॉक चेयरमैन न होते जों मंसा एक्सेप्ट खाय जागिया आबन बागै तिनि तुमुंनो तिनि जों बोलो फर्स्ट एंड लास्ट वार्निंग वो तुमु जन चिनि जनप्रतिनिधि गै तिनि तंगनो नाय हंकै दुस कांगो जों केबो तबा कत खाय बागै जों बाय दं नाय आबन थानो जों अबादा चिनि जत लुकुनि हामक्राइनि बागै जों खरनि जनप्रतिनिधि जों तिप्रामा थानि जों एमएलए तिप्रामा थानि ईएम या जों सारा रामचंद्र गरे लुकुनि ईएम सारा तिप्रानि जों ईएम आवन बागै जों दिने जेफ्रो जों जनप्रतिनिधि जों चंगि रका जिन लुकुनि खरंग जों खरंग किसाननि जिने अधिकार दङ
आउन बाय तिनी थानाय जरा गोबां रिपर्ट फैका जेतेबो स्राय साना मुजुंगा हायजे विलेज कमिटिनि जे चेयरमैन मनिटरिंग कमिटि जे चेयरमैन भाइस चेयरमैन चंगमाने जिनि एडिसिनि जे रायजा तिनो चंगजागो विलेज कमिटि बा एडिसिन रायजा तिनि विलेज कमिटि स्नामजागो याबा दिनि बर फान तंग हिनै स्टेट दिनि पावर तंग हिनै बर तिनि जिनि अधिकार बर तिनि भाइलेट खाइ दङ आबन बगे जों इलाका तंगया जों रामचंद्र गाय लुकुरो जों जत थाजाय खर जावै जिनि दफानि बगे हामग्रानि बगे जों बसका चबा अंखरानि बगे जों जत तेरन जा तै दिनि उंजांगाय जों तेबो चबा कत अंखरा बगे जों जत लुकुरो तियार मा तंगाय जिनि दफा हामग्रानि बगे आबन बगे दा थाने मसुबो थाने जरबो जिनि और ब्लॉक चेयरमैन चंखा ब्लॉक चेयरमैन तिनि चंखा कामको ब्लॉक चेयरमैन तंग चंग जिनि लुकु हामग्रानि बगे ब्लॉक चेयरमैन तंग चंग जिनि आम सायो दफानि बगे जिनि सामुं तांजानि बगे जिनि आम सायो लुकु डेवलपमेंट तांगानि बगे याबा जिनि ऑनरेबल एमएलए तंगो आंनि सागबाय तंग एमडी अरनि एमडीसी तंगो याबा तिनि जों रिक्वेस्ट रमाने परेबो तिनि अ ब्लॉक ते कुन रेस्पॉन्स जों माया याबा अब सानो बुङो तिनि बर टेप टेप खगलायै रेगा बागायो रेगा सामुं खलायलायो याबा तिनि चिनि अ जे चंगजा लीडर संग कुन बर रेस्पॉन्स रिया याबा अबनो सानो बुङो तिनि चिना आम सायो रामचंद्र ये थांगाय बखा सावो जों अरनि जन प्रतिनिधिगा जों फेस खलायो जि गोबांमा 6 years above जिनि अगरा दङो बर अल पेंशन माने बंनि राइट्स दङो याबा तिनिबो गोबांमा आम से थांगाय आं बातामाया सारिंजौ याबा जों अबन बरि पोजिशन हबो बर कुन रेस्पॉन्स या याव बिसि खानामा कमस ताखुरो बर खखगै आं आईपीएफ खलायो आं बीजेपी खलायो हिनो अमो हाइकेर खखय बर बीपीएल सनाबो बन बातारियो अमया बारि थानाय फाइनाय